माग दाननि नैथि मंगलबार गासै बाथौआरिफोरनि थाखाय गोथार दिन दिनै जाबाय गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव आङो साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोननिसिम लोगोसे गासै सुबुंफोरनिसिम गासै बिटिआरनि सुबुंफोरनिसिम आसामनि गासै सुबुं गासै भारत आरो पृथिबिनि सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय आरो गाहाम अनसायनायखौ आं हरग्रोनाय जाबाय। बाथौ धोरोमा जाबाय बे धोरोमल' नङा, बियो बर'फोरनि धोरोमल' नङा, बियो बर'फोरनि रावनि सुंथागिरि, रावनि जोनोम होगिरि। बेनिखायनो बाथौ धोरोमा जोंनि आंगोनिबो आंगो। बाथौ धोरोमा जोंनि बर' हारिनि हारिमुनि सुंथागिरि, बाथौ धोरोमा जोंनि हारिमुनि जोनोम होगिरि। दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायफोर हारिमु दङ, जायफोर फोथायनाय दङ, जायफोर मोसानाय मुसुरनाय दङ, जायफोर दामनाय देनाय दङ, बेफोर गासैबो बाथौ धोरोमनिफ्रायनो जोनोम जादों। बेनिखायनो दिनै जोंनि बर'फोरनि जाय हारिमु, बे हारिमुवाबो बाथौ धोरोमनिनो हारिमु। बेनिखायनो आङो दिनैनि गोथार बाथौ दिनाव बेखौनो बुंनो नागिरदों जे बाथौआ बे धोरोमल' नङा, बेयो हारिमुनि सुंथागिरि। बेजों लोगोसे बाथौआ जाबाय सान्थिनि गायसनगिरि। बाथौ धोरोमा सान्थिनि गायसनगिरि होननानै आं बुंदों। मानोना बाथौ धोरोमा जोंनि गोसोनिफ्राय असान्थिखौ होखारो, जोंनि गोसोनिफ्राय फोथायनाय गैयै अबिस्वासखौ बे होखारो आरो बियो जोंनि सोरजिगिरि आनान गसाइनि फारसे गोथौ फोथायनायखौ बियो जोंनावहाय जोनोम होयो। इसोर आनान गसाइ बाथौ बोराइनिसिम गोथौ फोथायनाया जों साफ्रोमनाव थानायखायनो जोंनि गेजेरावहाय अनलायनाय आरो खौसेथि बेखौ बियो जोनोम होनो नागिरो आरो बे अनलायनाय आरो बिस्वासिखौ जोंनि गेजेरावहाय गोरायै गायसननायनि गुदियावबो बाथौ धोरोमा बिबान दङ, बे बाथौ धोरोम लाबोगासिनो दङ। बेनिखायनो दिनैनि गोथार बाथौ दिनाव नैथि मंगलबार, माग दाननि नैथि मंगलबाराव आङो साफ्रोमबो बाथौआरि, बाथौ सिबियारि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय हरदों आरो आङो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ बाथौ धोरोमनि फारसे, बाथौ धोरोमनि गुदि इसोर बोराइ बाथौनि फारसे गोथौ फोथायनायखौ लानानै बाथौखौ गंफ्रोमबो न'खरावहाय फसंनानै सानफ्रोमबो बाथौनि फारसे, आफा बोराइ बाथौनि फारसे खुलुमनाय सिबिनायखौ लानानै न'खराव सान्थि लाबोनो, हारियाव सान्थि लाबोनो, ओनसोलाव सान्थि लाबोनो थाखाय आं बयखौबो खावलायहरबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जेडि र'डआव थानाय एप'ल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोननो लाबोदों मोनसे गोजोनथाव खौरां। एप'ल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोना थैजों सोमोन्दो थानाय गासै बेरामखौनो बाङाय बेसेनाव टेस्ट खालामफैनो हागोन। आफां आसामनि गंसेल' नायल' थै आनजाद खालामग्रा मिरु एप'ल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोनहा सुगार, ब्लाड, इउरिन, लिभार टेस्टजों लोगोसे गासै बेरामनि लैखोनफोरखौ टेस्ट खालामफैनो हागोन। थावनिया जाबाय जेडि र'ड क'क्राझार, अपोजिट रिलायन्स पेट्रल पाम्प क'क्राझार। आबुङै मिथिनो थाखाय 6001517103 नाम्बाराव सुलाद लानो हागोन। एप'ल' डायगनस्टिक सेन्टार क'क्राझार।